थासारि एबसु बिएलटि एनडिएफनि सौग्रावलायनाय थैलायनाय थासारि जों मालाबाबो आरो बेबायदिखौ लुबैफिना। बे थासारिया जोब्बाय। दिनै जोंनि फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानावनि मोजां सान आरो परिबेश आरो इयुनखौ जों दानांगौ। बेखायनो बर' हारिनि जायफोर जातीय दैदेनगिरि जातीय संग्रामजों फैनाय दिनै राजखान्थि दैदेनगिरि हिसाबै खामानि मावदों मानगोनां प्रमद बर', मानगोनां हाग्रामा महिलारि, इउजि ब्रह्म, रंगोरा नार्जारि, रबिराम नार्जारि, खाम्फा बरगयारि बिथांमोननिसिम जों मोनसे आपिल होदों जे बबेबा बिन्दुआव बबेबा लामायाव जोंनि सिलाय बारुदनि थासारिया जोब्बाय। सिलाय बारुदजों जोंनि जि जुगमलायनाय सौग्रावलायनाय थैलायलायनाय बे थासारिखौ जोङो बुजा बुजिनि गेजेराव रायलायनानै जों सेप्टारखौ क्लज खालामबाय। राजखान्थिक भाबै मोनसे परियालनिफ्राय मोननै गावस्रानाय राजखान्थिया मालाबाबो ज' जाया बेबो बास्तब, किन्तु आरो मालाबा ज' जायो बेबो बास्तब। सम्भब असम्भबनि कुनु परिबेश बेबायदि थाया। सम्भावनाबो दङ असम्भबबो दङ। किन्तु असम्भब थासारिखौ जायखौ मावनो हाया जाया होननानै सानदोंमोन बिएलटिआ दिनै सान्तियाव फैबाय, एनडिएफआ दिनै सान्तियाव फैबाय। आरो बेखायनो जों आपिल होदों जे मा फर्मुला मा एजेन्डा बबे अबजेक्टिभ मा कमन एजेन्डाजों थांगोन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लिडारफोरा थिग खालामगोन। जोङो राजनैतिक हान्जा नङा, जों अराजनैतिक जातीय आरो छात्र संगठन। किन्तु जों आपिल खालामदों बिदाफोरनि गेजेराव जोंनि गेदेरफोरनि गेजेराव जोंनि देरसिनफोरनि गेजेराव जुदि मोनसे बुजा बुजि गोरोबलायनाय मोनसे थासारि फैयोब्ला बर' हारिनि जे हारिनि लुबैनाय खौसेथिनि जे बाथ्रा बे खौसेथिखौ जों बास्तबाव मावफुंनो हागोन। बेखायनो दिनैनि बे अहिंसानि सान जे दिनैनि शान्तिनि जि सान बे सानाव फिन खेबसेबाव बे मन्चनिफ्राय आङो बर'नि बिटिआर केन्द्रिक जि जोंनि बर'नि रिजनेल जि राजखान्थि हान्जा बे दैदेनगिरि आरो जोंनिनो दैदेनगिरि संग्रामनि दैदेनगिरि बिथांमोनखौ फिन खेबसेबाव आरोबाव रिथेंकिं खालामनानै आवगायलांनो थाखाय आं खावलायबाय। आरो बेखौ बयबो रायजो राजाफ्रा लुबैयो, आङो मोजाङै बुजिगौ।